खुलुमबाय। दिनै 20 नभेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनायनि गिबियावनो दङ। मेष राशि। नखर संसार जानायाव गावस्रालायनो हागौ, गोसोखौ हमथाना था। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृष राशि। माखौबा लानानै रागा जोंनाय जानो हागौ, गोसोखौ हमथा। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोजोननाय गैयै सम बारहोनांगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। जायखिजाया बादायलायनायाव देरहासार जानो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोन मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। सिंह राशि। सुथुरफोर जालायनाया जोबनाय नङा, सांग्राङै थानांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कन्या राशि। मानिबा जेंना थानायफोर दङब्ला फोजोबनानै लानो हागोन, गोजोन मोनगोन, मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। जेरैबो समायना नखर दालांनो हागोन, जेखि मावा जौगानायखौ मोननो हागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। वृश्चिक राशि। मानिबा दायनिगिरि बिजिरनाय मोननांगौआ गोजान जागोन, गोसोखौ हमथा। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। धनु राशि। खामानियाव हेंथा मोननो हागौ, खामानिया जाफुंनाय नङा। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि। मानिबा जाहोनाव गाज्रि जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। जेरावखि आगान सुरफोरा हेंथा एबा अजद मोननो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि। गोबाव समनि आसा खालामनाया जाफुंसार जागोन, गोजोन मोनगोन, मोजां सान। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनै राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।